पुलिनो हामबाय दिनै मीडिया रंनो दिनै 19 तारिख सालो जों कायसा प्रेस मिट मा खालायनाय आङो हिमालय मिया 18 तारिख 18 सेप्टेम्बर कायसा जोंनि तेलिमरा पलिटिकल डिस्ट्रिक्टआव कायसा बेलेकेनो वानमा सिंसा हायकबा दिनै तिप्रामो थानाय बागै कायसा केबिन मुं हायमा बागै जों दिनै जे प्रेस मिटआव मा फायखा पुलिनो दिनै फुंजारनि दिनै तिप्रामो थानायनि दिनै बुआ खारन जों पुलिया खुलुमया खारो ताई जत मीडिया फाइने रंनो नंगो फुंजारनि पाइपले हामबाय ककनके दिनै जे मिया दिनै तेलिमरा पलिटिकल डिस्ट्रिक्टआव जे जों मीडिया रगो हायकबा जों जत जागोन जों नुखा दिनै तेलिमरा पलिटिकल डिस्ट्रिक्टनि जे तिप्रामो थानो जोंनो बाहायके कमजोर खालायना नायतम आबनो तै जों दिनै आसल ताम मूल कक आबनो जों रहस्य खालायनाय बागै जों दिनै अ जागा दिनै प्रेस मिट आबनो बागै जों दिनै अ जागा चिनर फाइसो फैखा दिनै तेलिमरा पलिटिकल डिस्ट्रिक्टनि दिनै प्रेसिडेन्ट दिनै बरंगं सार रन्जित कुमार देव बर्मा ताई चिनर YTF नि डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट पाथानलाल ताई चिनि सेन्ट्रलनि जत तो चिनर तेलिमरा पलिटिकल डिस्ट्रिक्टनि दिनै जत लिडारफोर फाइसो फैजाक ओंखाय जों अबनो कइनाय दिनै जे हास्टेनि दिनै तिप्रामो थाना हामथक तंनाय र जे मियानि जे मेसेज न नुगै केबकबा आबनो कुबि रखनि वानसुक तंखाना आबनि बागै जों दिनै कक सानि बागै जों ताब जरारिनाय दिनै तेलिमरा YTF डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट न सावै सुकुरमानि बागै पहिलानो फना खुलुमया फारो तै दिनै मीडिया ताकु बुकुक समनो आनि व्यक्तिगत तरफ থেকে they on behalf of sini तेलिमरा डिस्ट्रिक्ट नि तरफ থেকে बरनो पाइपले हामबाया फारो जों मिया 18 तारिख सेप्टेम्बर कायसा दुस्की कम्युनिटी हल sini against ba sini honorable EM Komal Koloi sarni against tei sini district president Asok Jagar tongo boni against tei ani working president Manoj Dev Borma boni against je kok sil samani abno जों lukuroni buskango srai ke sukrui sanani bagai ni sini press ma phaika ini ni sini press mido manjak phaike sini Telimra district ni president Borong Rঞ্জিত Kumar Dev Borma tei bono karibuni ani gandaro tongo sini Telimra 29 Krishnapur assembly ni sini observer Dada Chitramoni Jomatia tei bono karibuni sini district secretary tongo tei yang sini YTF central committee ni sini vice president Dilip Kumar Munda tongo tei sini working president Telimra political district ni Korno Singh Jomatia tei bono karibuni Trino Kumar Jomatia YTF central committee secretary tei sini Priyamohan Jomatia YTF central committee ni bobo koroksa member tei bono karibuni sini chairman tongo mungya kami subzonal ni chairman tei ani working president Telimra political district YTF ni Manoj Dev Borma tongo tei yang sini bukukjuk Nirumala Dev Borma bo district ni koroksa secretary tei ani vice president hai Telimra political district ni YTF ni vice president Amrit Dev Borma tei bono karibuni sini Telimra political district ni vice president sini Kakak Robi Charan Dev Borma tei sini Telimra Krishnapur block committee ni sini working president Ashok Dev Borma tei ani YTF block committee ni kunoi president tongo Kollanpur block committee ni tei sini Sopon Dev Borma Krishnapur block committee ni president tei bono karibu sini Kollanpur block committee ni Onopis Dev Borma tei ani ungkulo tongo sini district ni cashier rok secretary rok tei TWF ni sini Telimra TWF block committee ni khud president jogu tongjawo tei sini ungkulo entire sini central ni district ni block ni tei sini proshashon level ni jotto sini Tipramo thani warriors of tinoro press meet phai manja phaika kokyo ba haisi ang sukuri kisa sanamu sugo sini पहिला के honorable EM Komal Koloi sarni no toigi je Telimra je political block ni andaro je oroni secretary je koksil samani aba totally baseless tei oro kono jukti songoto kisaban krei tamani himale sini Komal Koloi sar o Telimra amsaibe kono lenden krei bo invite ma khangke nimantron ma khangke bo thango borono subana thangwa asuk sibini bo daitto nage o mahke samung kaham tang tomo jora haine hai ereng sini honorable Komal Koloi sarni uporo je yakshi surmani abot ang tini jonogon no tini ni press ni bisinti ang sukrui sanam sugo abo totally baseless abo tatal abo hoyto kisa misa oro chokranto tongui mano ang bisinti gopon sutra ang manmani
anoba high level ni borok sahnai tongo je buskango BC election tongo a BC election kasono ni bagui sini BJP tak je ruling government tongnai borok ni kaisa sorojontro ngui mano চক্রান্ত ngui mano aboni bagui ang gubor sutre tei khobor mano je BC election no oma haike poribesh শান্তিপূর্ণ নষ্ট খাইগৈ বিশৃঙ্খল খাইগৈ যে ইলেকশন কমিশন ni thani goborok oma hai problem tongkha BC election খাইমানি বন্ধ খাইদি hinoi borok kaisa প্রস্তাব rinani kaisa borok step nalai tongo hinoi ang bisini khobor mano aboni bagui ne o চক্রান্ত khanai kha khaiu engke teisini Teliamra district ni against je kok samani bonu sukui sanai te ani against je kok samani ani bumung kok sagai je Pathanal Jamatia Teliamra political district ni YTF ni president Bubagra Hai Raja Hai saksono torjagoi obo totally baseless angbujori sanan thangkangke onek kisu kok saimano phona hamia hi haifano जों खा खलक बुबाग्राना हामजागो हानसानि मारिगो जों जतनो तबनानि चाइटक तमनि बागैनो जों तिनि केबुनि एगेन्स कक साया प्रेसो बोसों फाया तिनिके जों सराय लुकुरक जेहेतु आ रंग मेसेज लुकुरकनि थारि संमाबा लुकुरक बुल बुजि तंबाय खाना हिरैनो लुकुरकनो आं कक कसारनि बागै जों तिनि अर बुथुखाय तिनि Teliamra एन्टायर Teliamra पलिटिकल डिस्ट्रिक्ट आन्दार जे कतर तिनि तांथां तां तंनाय Teliamra डिस्ट्रिक्ट नाय तंनाय सेन्ट्रलनि डिस्ट्रिक्टनि ते ब्लकनि जत आदं कत तिनि फाइमानजा खाना फाइमानजा मय नरक बुनुक तंगो आबोनो सिनि स्ट्रंग एविडेंस अम हाइकुनो सिनि बिसिउ केसें केरें करै अम चक्रान्तों मागो BJP नि याक तंग मागो आबोनि बागैनि अम हाइके सिनि लिडार संनो खरकसा खाय दुरनाम खायगै जोंनो पतन खायनानि बा एकटा बुबाग्रानि वारियर संनो दंस खायनानि कायसे चक्रान्तों ngै मानो हिनै आंखा खायु आबोनि बागैनि आं अनुरोध खायु जत्त लुकुरकनो सिनि थानसानि मारिनो नरक पुइतोसादि बुबाग्रानो पुइतोसादि amo BJP ni चक्रान्त aboni bagui nang paithago ani koimungkhai norok ubul message bai wrong message bai norok kebo khata koidi kebo hamyata ba bidi abono ang jonogoni thanigo yak jur khaige ang norok khulumu asung ani kok sam hambai sini media songno norok tini oro tini press meet phai manjang man bagui poilano tini habu bagra bono ani khulumung yaparo te ani district ni taraf theke bono khulumung yaparo tam ningkai जों tini press meet ma phaika mia kaisa press meet norok jotno nubai khana ani against to tini EM ni against to te tini YTF president te against to je obhijuk tubui je allegation tubui je borok press meet khaimani abo khubui no unfortunate omahai जों kuno jena asai meya tongmani tam ningkai chini political district Teliamra political district Kollan 27 Kollanpur 28 Teliamra 29 Krishnapur o tinta constituency tui chini kaisa political district ngo o political district o जों eto shrinkhol bhabe kaham khai जों phainai chini BC election te Bidhan Sabha election o जों bipul bute जों joy jukto khainani bage a tinta constitution o जों chini mothani MLA sanamna bagui जों जत chini warrior rok khathung khajakai kha baksa phan baksa yapri baksa kai selai tongthani omo hai kebengmung phaika tam ninghangkai जों khakhau je mia press meet khainai rok o press meet khainai rok borongkha buini चक्रान्त klaika aro जों je Tripura motha jebabe Teliamra political district o shrinkhol babe chini organization discipline wise je khlai thangka abono nugui BJP kirijakha CPM kirijakha Congress kirijakha jar phole borok kaisa sorojontro khaika politically conspiracy je mohai sujog rutuk tongnai kisu songkok chini Tripura motha habui sam khai tongnai borok no tuyui borok kaisa political चक्रान्त borok khaika tam ningkai saimano phainai ADC election to जों chini tinta constitution जों aro keplayungnai abo kuno doubt kore 100% जों BC o जों painai ebong phainai Bidhan Sabha obo o tinta Bidhan Sabha kendro no जों chini Tripura motha keplayungnai hinai siwui tabuk borok omo haikai chini kisu songkok subidabadi borok rokno tui borok political conspiracy khai tongka abo chini jonogonna abono जों sana nayu mia je chini against je allegation tisamani abo jotono false baseless
আবো কোনো অঙ্ক করেই আবো শুধু পলিটিক্যাল চক্রান্ত কলাইছে আবর অবহাইকে বড় কক রকম সাও जों साइमानो जे जों जखन त्रिपुरा मथा चिनारो डिस्ट्रिक्ट कमिटी खाका ब्लक कमिटी खाका प्राइमारी कमिटी खाका अमहाय खावै जों जखन सिस्टेमेटिक जों जखन अर्गानाइजेशन खाइथांका प्रत्येकटी ब्लक न तुयै जों उनको खायो चिनि एवारनेस प्रोग्राम खायो चिनि सेमिनार खायो अमहाय के खाइथांगै नुखा जे ओ तेलामराव किछु संख्यक बरफ दंगो जेटा रां पुसानो हामजाखनाय बरफ लुबि बरफ कमार्शियल पलिटिक्स खायो महाय सुजुग फाइखांखाय इलेक्शन गाना सफाइखाय बरफ बिरोधी पक्ष बाय जोगाजुग खायै रां लेनदेन खायै बरफ ओ रां पुसानि लुबे अमहायके चक्रांत खालायो गाजैनो अमहाय बर रत्न नरक चिनि जनगण नरक हातै दफानि बागै राजानि थानसानि खरांनो खोनायै नरक चबाओ नखर दंगो आरो नखैते नरक अमहाय बर रकनि कक भाई बखा दुखता नांबायदि बखा ता फेरदि तामनि हिंखाय अ चक्रनर किछुदिन परे नुकजागनाय अ बर रकनि चेहरा कारण बरकनि हिस्टोरिकल बैकग्राउंड जों काहामकै साइबानो हाइपनो नंनि मीडियानि बसकांगो जों बरकनो तुया व्यक्ति आक्रमण खाया बरकनबो जों ताबुकबो कबुगु बरक जदि ताबुकबो बखा कुफुर खाय हामै बरक फाइकांगांखाय बुबाग्रानो माप सानकांखाय बुबाग्रा जदि बरकनो माप रिखांखाय जों डिस्ट्रिक्ट आबनो गसि नायमानो बियाबा बुंनि अमहाय जे सामुं हामिया चिनि बरक रक त्रिपुरा सारक ताबुक जेखाने थानचांगुई सारा त्रिपुरा सारा विश्व जे चिनि अ मुभमेंट चिनि हातै दफानि बागै जे मुभमेंट यासागै सामुं खलाय दंबा जरा अमहाय केबंमुं खलायनाय रक बरंखाय जातिनि शत्रुहीन मानु तार निहागाय एकजन पलिटिकल डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ब एकटा टप लिडार ब साकाओ दंगो बिनि कुनो अभियोग बा कुनो इलिगेशन जदि बिनि प्रेसिडेंटनि एगेंस्ट दंखांखाय ब फाइचिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि अर रिफाइमानो किन्तु ताबुकबो कुनो कागज लेप सापानो डिस्ट्रिक्ट कमिटी फाइ मीटिंग एटेन्ड 6 मास उनका ब मीटिंग एटेन्ड नंगिया इंखाय ते खरकसा उनका ब्लॉक नि सेक्रेटारि रंजित देबबर्मा आनि मुक्तुई बो जे कक साका आ कक इंखाय बुई बाय फोरों रहजा थानि नंगाय काय साइदि ओहे साइगांखाय ओ जे बिरिचिनि बिरोधी दलक बरकनो उत्साह रिवै बरकनि चक्रांत कलावै बिनि उकलग गोबांमा षड़यंत्रनि अबतंगो बाहाय दंगो जों साइमानो आबो बनि भागैनो चिनि जनगणनो जों सावो नरक बरकनि कक ताखनादि बरक जे कक सामानि बरक जे रांचाव ब इलिगेल ब साइसुं साबुंखायो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट साइसुं केबनि सला परामर्श माया आनि और जत डिस्ट्रिक्टनि वर्किंग प्रेसिडेंट दंगो डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि बाबुजी देबबर्मा दंगो वाइस प्रेसिडेंट बिचरण देबबर्मा दंगो चिनि TWF नि सेक्रेटारि चिनि निरुमाला दंगो चिनि TWF नि प्रेसिडेंट उषारानि देबबर्मा दंगो चिनि सेंट्रल YTF नि सेंट्रलनि चिनि वाइस प्रेसिडेंट चिनि दिलीप मुन्ना दंगो चिनि नीलकमल दंगो सेंट्रल सेक्रेटारि तीर्न जमातिया दंगो चिनि सबजोनाल सेक्रेटारि सबजोनाल चेयरमैन दंगो चिनि मनोरंजन चिनि कल्याणपुर ब्लॉक नि वाइस प्रेसिडेंट चिनि सपन दंगो अम जत चिनि लीडर रकमां चिनि केसीआर बिरय बाबू रामचरण चिनि दिनेश और जत चिनि सेंट्रल नि टप लीडर रकमां और दंगो ओंखाय जों चिनि फाइनाय बिसि इलेक्शन सुस्थ भावे परिचालना खायनायनि बागै जों प्रत्येक ब्लॉक नि प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट दिंखा TWF नि YTF नि ओंखाय चिनि त्रिपुरा मथानि जों जतन आरो जरुंखा चिनि ऑब्जर्वर रंनो रिंखा जों रिंगै फाइनाय बिसि इलेक्शन घोषणा खायनायनि नाय दंखा बनो सुस्थ भावे परिचालना खायनायनि बागै जों बाहायकै आबनो गाहाम खायै जों ओ बिसि रंनो जों जययुक्त खायमान बिना कन्टेस्ट जों थांमान अमहायकै कक चाप लायनायनि हनै जों रिंगै थांनाय 16 तारिख थांनाय 16 तारिखआव जों मुंगिया गामिसिनि पार्टी अफिसाव जों टप लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलनि टप लेभेल एक मीटिंग खेलायगा
মিটিং সুস্থভাবে খরকসা আলোচনা খাইমানি মাধ্যমে যুক্তি রিমানি মাধ্যমে जों इलेक्शन कमिटी कैसा खालायखा इलेक्शन कमिटी प्रत्येक कन्स्टिट्युएन्सियाव कैसा कैसा के इलेक्शन 3टा इलेक्शन कमिटी जों आरोनि नेतृत्वरनो तै खालायखा ओंखाय इलेक्शन कमिटी नि नाहार मुंखाय फाइनाय बिसि इलेक्शनाव जों जेसा खायबानो चिनि मेम्बार अफ नो बिना प्रतिद्वंदिताय पास खायदिनानि वान सुकमुं ओंखाय जागाव चिनि ताम तंनाय चिनि बुथ कमिटी खाजाक कोअर्डिनेटर खाजाक ओंखाय बुथ कमिटी ब्लक कमिटी रकनो तुयै चिनि इलेक्शन कमिटी चिनि प्रार्थी निर्वाचन खालायनाय सिलेक्शन खालायनाय परे आबो डिस्ट्रिक्ट कमिटी बर सबमिट खायनाय डिस्ट्रिक्ट कमिटी ऑब्जर्वर थ्रू द सेंट्रल सबमिट खायनाय आइके सुस्थ भाबे डिसिप्लिन वाइज जों जे खालायलायमानि आबो न बरक नुगुइतेबो जाजाग्लिया तांके मबा चिनि बेजवासी खुगाब्ले जों जे वान सुक तमानि सामुनो खालायमायावनाय कारण बरक जे चक्रांत उक्लक्तै जे दुमुइ तनिजाक मानि चिनि बिरोधी दलक बाय चिनि तिप्रामा थाना 8 कगनानि बागै बरकनि बिसिंतै बरक अकगनो मियानि जे प्रेस मीट खायमानि आबोनो बुंनाय एकमात्र उद्देश्य जे चिनि तिप्रामा थाना दुर्बल खायनानि बागै जों तेलामराव आसे गाहाम कै थानसा कै सामुं खाय तंलायमानो प्रतिदिन मिसिल मीटिंग जोंखौ एवारनेस प्रोग्राम इन सालजापान बात करी अमहाय खालाय तंमानो बर केबें नानि बागै बर मियानि प्रेस मीट खायका मियानि प्रेस मीट बर खायमानि चिनि एगेंस्ट जे इलिगेशन तुपमानि आबो जतनो ताताल आबो फल्स बनि बागै चिनि जनगण चिनि दाखुक बुखुक आमा भाबा ते आनि साक चालाय जत छात्र युवक बरकनो आं कबगु कयजाव नरक बरकनि कग बिसास खायै कुनु बखा दुखता नांदि खाताय खेकदि जों चिनि हा तै दफानि बागै बुबाग्रानो लगिरिवै जों जतनो सामुं खालायलायनाय पाल बाक्सा खा बाक्सा तै यापरि बाक्साखाय बनि बागै जों जतनो नरक बखा ग्राखाय अंखलायदि बनो केबनो गिरि लासि तातंदि जों समस्त चिनि तेलामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट जतनो जों चिनि प्राइमारी टू चिनि डिस्ट्रिक्ट लेवल पर्यंत जतनो जों खा बाक्सा बनि बागै जों चिनि बुबाग्रानो हायनो हाय जों तैसा हामबाय मारियो ताम नोंखाय बिनि हातै दफानि बागै चिनि प्रासारनो मोथांना बागै ब अंखरै चिनि प्रासारनो जे थानसानि खरां रिमानि जे चिनि ग्रेटार टिप्रालेन माननान बागै बजे अंखरै जबा खालायमानि बिनि जबाव जों बिनि सागिरि बिनि वारियाव रोंगै जे सामुं थांमानि आबो जों कन्टिन्यू बिनि लगेरि थांनाय बुबाग्रानो जों खुलुमुं याफारो ताम मिंगांखाय जों दिनै प्रेस मीट खायमानि जों केबनो बखा दुख रिनान मागैया चिनि बुबाग्रानि नाहार बुंनो सामुं चारिना चाया खायनि बागैया चिनि एगेंस्ट बरक इलिगेशन तुमा बागै बुंने इलिगेशन न केबो चिनि मुको दाखुक बुखुक रक आबनो बुइदफान थांमानो बनि बागै जों बरकनो बंनि जे प्रेस मीट नि रिप्लाय रिनान बागैसे जों मा खायका ओंखाय बनि बागै दिनैनि अरा फाइसाफायखो मीडिया सं बरकनो बेलेग हामबाय तामनि ओंखाय बुबाग्रानि थानसानि खरांना तै चिनि ग्रेटार टिप्रालेन बागै जे मायासा जों बनो लगेरिवै चिनि तेलांगा पलिटिकल सामुं खायजांनाय चिनि बुबाग्रानो खुलुमुं याफारो तै मीडिया संनो बेलेगनो हामबाय मायाफारो तै अर फाइनाय जत चिनि ताकुक तै बुकुक चिनि लीडर्स रकनो बरकनो हामबाय मायाफारो हामबाय ताई निनि पाथानलाल बरक अमाहाके ग्रुपिजम स्नामै बरकनि मथानि बिसिंखौ गोबां हल रग तामहनाय चिनि बरम गोनां मोजां बरम गोनां येमनि बरक तिसाका हल रग अमाहाके जे सावो खेला होबे आबुनि ताई ननो टारगेट खाइबो साका जेबो रनजित देवमा तुमुंनो फाइके फाइदि को तामनाय दुस्किओ फाइदि फाइटिं लायनाय साबाय फाइटिं नाय तिप्रामथा फाइटिं नाय ना बीजेपी बायदि फाइटिं नाय आबुनि फिरो मुं तामनि जेतिनि तेलामरा डिस्ट्रिक्ट ग्रुपिजम हनि उंलाय तो माने जे ग्रुपिजम चिनि डिस्ट्रिक्ट लेवल থেকে তো কোনো গ্রুপিজম করে आं बन्द गया दिनै 29 कृष्णपुरनि प्रेसिडेंट सञ्जित देवबर्मा बो उस्तांग मीटिंग फायै
जों बायबाक्साना कक पालबाक्साय कक चालाय सामखायजाक आरो नि वार्किं प्रेसिडेंट अशोक देबबर्मा दङ जोंनि कल्याणपुरनि बापा देबबर्मा दङ जोंनि इयतनि गौरव देबबर्मा दङ अमा हायके जों जतन तुइदुलुइ जोंनि पलिटिकल डिस्ट्रिक्टआव जों मासाव अन्तत वाइसा जों मिटिं आसुक लायो मिटिं आसुकै जों गाहामकै जों डिसिसन ना लायो ओंखाय बरकता खेला हबे हिन्दी जे सामानि जोंनि जोंनि इएमनि एगेन्स्ट ब मिटिंआव थाङाखाय खेला हबे जे साव हिनि जे सामानि आ खेला हबे हिनसेमान तामनो बुजोकबा बंखा जोंनि जे जोंनि डिस्ट्रिक्टनि बिसिङाव जोंनि ब्लकनि बिसिङाव जे जों सामुं खालायनाय दंमानि आ केबें मुं जे तुबनाय जे केबें मुं जोंनि आरो तुबनाय आबरकनो आबरकनि ककनाय जे जदि कोनो बीजेपीनि कनस्पिरेसी बाय कोनो सीपीएमनि कनस्पिरेसी बाय अमथि बररक जदि अरा हाबै जदि सामुं खायगांगांखाय जदि जोंनो सोबायनानि डिविजन खायनानि ग्रुपिजम खायगांगांखाय आ बररक बाय जों जोंनि खेला उनाय अ कक सामासै किन्तु आबो पार्टिकुलार नों कोनो तिप्रामथा बाय तिप्रामथा उंनायनि हि कक सामाया तिप्रामथा बाय तिप्रामथा जों जेबाबो जों तेलामरा डिस्ट्रिक्टआव सामुं खालाय दङ आरो ग्रुपिजम खायनाय को गैया जे ग्रुपिजम खायनाय बरफ टोटेली बरफ जोंनि अ मथानि बिरुद्धे एवं आबोनि बागैनो बरफ मथानि बिरुद्धे मिया बरफ प्रेस मिट खायो बरक जे प्रेस मिट खायनाय रक जे रनजित देबबर्मा जे नरकनि बरक ककसिल चामानि बबो तो पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ब्लाहा बबो तिप्रामथानि पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ना बोले इनका तिप्रामथा बाय तिप्रामथा से ताबो बबो पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि न सेक्रेटारि नों ब प्रेसिडेंट इनका आरन बिसिङाव तामो खेगलाय मुं दं नरकनि बरक ब्लकनि पॉलिटिकल ब्लकनि सेक्रेटारि रनजित देबबर्मा बो ताक जरा जोंनि डिस्ट्रिक्टनि मिटिंआव जों जखन ब्लक जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि ते मनिटरिंग कमिटि प्राइमारि कमिटि ते मिटिं रिंगो इ सालसाफनो ताक बिशाल लाइटाका सालसाफनो मिटिं एटेन्ड नंमाने नुगियाखौ बनो एवं बदुस्की तंगनो पॉलिटिक्स खायो एवं साबनि चुकलिनाय ब पॉलिटिक्स खाय साइमिया आबनो ताबु मिया नुगदाखा आबो सम्पूर्ण एकटा बुरिदि पक्षनि एकटा षड़यंत्र कक नावै बसिन तिप्रामथानो सबायना बागै सामुं खायमाने हाय बनुक जागो परिष्कार आबुनि ताबुक जे आबो चिनि फिरं मोनका हाय बन महाराजा साइरको बरक अनेक चिनि एगेंस्ट कमप्लेन टु बुई जोंनो कमप्लेन बाहायगे रिनाय बा तो बिनि जदि कमप्लेन रखा डिस्ट्रिक्ट कमिटि ओ रिनाय डिस्ट्रिक्ट कमिटि आबनो सेंट्रल तो आ सिस्टम ब्ले किंतु बिनि कमप्लेन केबनो रिरा गया डिस्ट्रिक्ट कमिटि बा आपनो पुटा फैजा ता बिनि दुर्बलता दं एके डाइरेक्टली बाबो यां बुबाग्रा नर फाइरि फैका किंतु बुबाग्रा बनो बिनि जे कमप्लेन रुक माने चिनि सामुं खायमा सम्बन्धे आंनि डिस्ट्रिक्ट आं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट यां वाइटनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बे जत लिडार रकनि जे सामुं बनुगुइ दङ इन प्रेक्टिकल फिल्ड अफ बनुगुइ दङ जों जे बुसु सामुं खाय दं ओंखाय बिनि जे आ जे इलिगेल तलां थामानि आबो फल्स आबो साइमानो बे बुबाग्रा केबनो खिमना नया काहाम हामिया जतनो तुइदुलुइ थानसाखाय सामुं खायना नायो आबोनि बागैनो बनो बर साइरो नरक न 3 मास नासिङै जों आबनो सल्युशन खायरिनाय इनि बनो साइरो हरो किन्तु बुबाग्रा आहायके साइरो माने परेबो बर आसुगुइ दंमाया अमाहायके प्रेस मिट खायो तार माने न बिनि जे गुबुननि बदलबै कनस्पिरेसी खायजाकमानि षड़यंत्र खायजाकमानि आबोनि बहु प्रकाश राय मिया नुक पाइखा ओंखाय बो जे खरकसा चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड सानै बुबाग्रानि वारियर हिनि बनो हिन्नानि जों तैमालिया बनि बागै जों बुबाग्रानो सानाय बुबाग्रागा जे एक्शन नामानि आबोनो उंथों जों डिस्ट्रिक्टनि पक्ष থেকে जोंनि ब्लकनि पक्ष থেকে जोंनि प्राइमारि कमिटिनि पक्ष থেকে जों बुबाग्रानो याफारिका बुबाग्रा जे एक्शन नामानि आबोनो जों गसिनानाय याबा बहाय बररक जोंनि बुसकांनि एकटा लामानि गुसुं दङ ओ लामानि गुसुरकनो कैंसर कफाखाय यासिओ कैंसर का कैंसर तांख्लाय रखांखांखासे ओ कैंसर जत बसाको सरगै आबोनि हयते सरगै थांयावनाय आ कैंसर ने हयते जों मुक्ति मानाय
जों बुबाग्रानो अबनो कयनाय जे मा खायनाय हिनि जों साया तबे बुबाग्रानो अब जत सिउ बनो सब किछु खलायनाय बुबाग्रानि वारियर जों बनो लगेरि उइ चिनि हातै दफानि बागै चेराइ फांथिनि ताङै फैमानि ताक जरा ताङै तंखौ तांगैनि थांनाय जे थैयासाक अबनो जों बुबाग्रानो आनि खुलुमुंरिवो आनि कमिटमेन्ट आनि डेडिकेशन आनि सेक्रिफाइस आनि हातै दफानि बागै थं चिनो अरो जत रिडार तंनानि तंनाय रक बंनि जे कमिटमेन्ट बंनि जे डेडिकेशन बंनि जे सेक्रिफाइस चिनि ग्रेटार त्रिपुरानो एचिभ खायनानि अब कायसा प्रमाण थं हनै जों बुबाग्रानो खुलुमुंरिवै आसतैनो कक पाइरिका जतनो हामबाय मेडिया बायरकनो एवं परवर्ती समय जों जदि कैसा फाइनानि नांखायबा फाइनाय ओंखाय दिनै जुखाय उसुक जरतैनो जतनो हामबाय दिनै पलिटिकल डिस्ट्रिक्ट तो बुबाग्रानो अलरेडी याफारजा दिनै पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि वालसन देबबर्मा till today bo absent from our political district committee bo kono chini political district ni committee ni mal ni meeting tong protek maso ebong jodi kono samung nangkai जों kesaro meeting ding puro ओंखाय आ meeting rogo bo waisaphan present khaya aboni bagai chini bubagrano siddhanto nanai bagai जों district committee already chini district committee hoite bono nori rijak bini port hoite bono nori rijak district committee ni port hoite chini district committee asugui 31 জন तंगो 31 জন बिसिंग जतनो बनो भादे जों जतनो एक बदंगै बनो डिस्ट्रिक्ट कमिटि नि सेक्रेटारि होइते नरि रिजाक ओंखाय आबो जों फनुगिया तांगै बुबाग्रा नासिंग्रा दि हिमाबाय जों बनो चिनि डिस्ट्रिक्ट कमिटि नि आउट खायरिकारनि जों साखलायलिया ओंखाय चिनि कक कयमुङ अबनो बुबाग्रा नि थानि जों जतनो याफारिजाक चिनि सिद्धान्त उंफानो बुबाग्रा तैसा गसिना दिंगांखाय तैसा बनो तुइदुल दिंगांखाय बजदि जों बे बाक्सा खारिउइ बुखा गुफुरनि बिसिंतै जों बाय हिमनानि जों बाय सामुं तांनानि बुबाग्रानि वारियर रुङै सामुं तांनानि हिंगांखाय चिनि तरफ থেকে কোনো অবজেকশন করি কোনো जों बनो नासलेमा बया बनो व्यक्तिगत हानजा यंमा बया फियाभा बनो बरो हानजा गेउ चिनि पार्टी बिरोधी सामुं खायतेनि जों बनो हानजा गैया कारण बंखा कैंपिंग खायो चिनि पार्टीनि कोनो प्रोग्राम खाय आरो ता थांदि अबमुति फुनानि प्रोग्राम नि सामारो आबरनो जों बनि बागै बिनि जे सामुंखौ मोनसे जों साजा गैयांगो किन्तु आव समस्त संकीर्णता मनोभाब खुइ हातै दफानि हुइ आगो फैगेनखाय जों केबनो खिबिया बुवाग्रा जोंनो कक सावो जे गाहाम हामिया जतनो जों तैदिनो जों तिप्रासा वो हामिया बो तिप्रासा गाहाम तिप्रासा साबनो पे खिबनाय आबोनि बागैनो जों बुबाग्रानि जे कबक मुं बुबाग्रानि जे साखलाय मुं आबोनो तैनो जारा जोंनि बीजेपी खायतंनि चिन तिप्रासा जारा सीपीएम खायतंनि चिन तिप्रासा हातों खाजाखै बुबाग्रानि लगे दाबु तुरुक फायतंबायो अहाय जरावो अमहाय षड़यंत्र ताखलायदि हिनि जों बरंनो कबगु एवं चिनि जनगण जों सावो अम सम्पूर्ण टाटाल अरद नरक बुल ताबुदिदि जों फायदि जों चिनि हातै दफानि बागै बुबाग्राना लगेरुइ चिनि ग्रेटार त्रिपुरानो एचिभ केनेचे चिनि नाहारमु ओ नाहारमु तुइ हिनलायनाय हिनि जतन कबगु पाइतागो दुसकी बाजारा बुमुं खोय इन्डिकेट खाये बिनि जे कक सामाना बिनि व्यक्तिगत बुति खाखावै बो ओ कक साका आबो तो आं साइमेलिया किन्तु आं जे दुसकी एरिया तंफुरुनि सिमि ताकसाक जरा आ रंजित देबबर्मा बाय आ ब्लकनि सेक्रेटारि बबाय आरो कोनो व्यक्तिगत मनोमालिन्य करै कोनो बबाय वालायमा करै हिनलायमा करै सालायमा करै ओंखाय बिनि एगेन्स्ट बिनि इलिगेसन तुबुय आं केबनबो सामान करै बे बोतांगै अ कक साका आबो अन्न दलनि चक्रांत हिनि मानो तां हिंखाय जों जे सामुं खाय दङ आ सामुंगो कोनो पार्टी आरो आगक मानिया ओंखाय बो जे बर रंनो दल तुइ खाय दङ आबो जों बो लेभेलनि बरक जों साइमानो ओंखाय गाजैनो बो षड़यंत्रनि जालक लाई अमहायके व्यक्ति आक्रमण खायगा व्यक्ति आक्रमण खायमानि माने न चिनि डिस्ट्रिक्ट कमिटि न आक्रमण खायमानि डिस्ट्रिक्ट कमिटि न आक्रमण खायमानि माने न आनि जतो चिनि बुबाग्रानि वारियर न आक्रमण खायमानि आबोनि बागै
bini hai omo hai je kok samarok abo sangatik kok jaya bo hai kok rok ulo bobishoto bo hai tam satuk.